Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel Excise Habilder and बिनिफ्राय जोंहा जेल वार्डारनि एडमिट फैबाय ओके देन बिनिफ्राय नोंथांमोना बे एडमिट कार्डआव क्लिक खालामदो एन्ड एडमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' मैक्सिमाम एडमिट डाउनलड खालामबाय जेरै नोंथांमोननि आईडी नाम्बार बा नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ होनानै बार्थडे होनानै नोंथांमोना लगिन खालामनांगौ दा साइडआ एसे बिजि जादों बेखायनो स' नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामबाय था आरो बे रिलिया नोंथांमोना माब्लानिफ्राय जागायगोन बेखौहाय एडमिटआव नायदो एन्ड कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे फिल्डआ खायसेना सेमा दङ आरो खायसेना गुबुनाव जानो हागौ स' बेखौ नोंथांमोना नायदो एडमिट डाउनलड खालामनानै लाबोदों स' नोंथांमोना बेखौ नायग्रोदो एन्ड बिनिफ्राय स' नोंथांमोननि लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ चेक खालाम डाइरेक्ट नोंथांमोना एडमिट लिंकआव फैनो हागोन आरो एडमिट मोनगोन जेबो टेनसन दाला दा बेयाव माबादि प्रसेसआव रिलिज जागोन बा बेसेबां रानिं जागोन जों बेखौ नायगोन दा नायदो लोगोफोर बे जाबाय उदालगुरिनि केन्डिडेट देन बेयाव हमना ला फिमेल केन्डिडेट 9 मार्चनिफ्राय जागोन देन बेनिफ्राय बेनि सिगांबो जानो हागौ आरो उनावबो दं जानो हागौ नोंथांमोना बेखौहाय कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो बे जाबाय फिल्डआ डिसि प्लेग्राउन्डआव जागोन स' बे आसाम पुलिस जाबाय थाग्रायावनो जागोन बेखौ नोंथांमोना नायना लादो स' बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट लांफानांगोन जेब्ला रानिंआव थाङो एडमिट लांफानांगोन एन्ड बेनिफ्राय आधार कार्ड पेन कार्ड भटार आइडि ड्राइभिं लाइसेन्स जिखुनु जाया मोनसे लांफाबानो जाबाय एडमिटजों लोगोसे आरो बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामजोबबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय गाव गावनि सेल्फ एटेस्ट होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दंबा लांफाबानो जाबाय पिआरसि गैयाबाबो जेबो नङा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय हम गार्ड नोंथांमोना सार्टिफिकेट दङबा लांफा एन्ड बेनिफ्राय एनसिसि दङबा लांफा आरो लोगोसे नोंथांमोनाहाय जेबो लांफानांगौनि गोनांथि गैया नाथाय गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्स थानांगोन एन्ड बेनिफ्राय जेरक्स कपि थानांगोन आरो लोगोसे फट' कपिस नोंथांमोना गाव गावनि फट'खौ लांफाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नांगौसिबां जाहाथे बेखौहाय साबमिट होयो जेसेबांनो साबमिट होनो हागोन नोंथांमोननि थाखाय मोजां जायो स' बेनिफ्राय नोंथांमोना जेबो फेक डकुमेन्ट्स होनाङानो जुदि होना हमजायोब्ला नोंथांमोना माबा मोनसे बेवहाय क्राइम जानो हागौ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे बुजियो देन बेनिफ्राय नोंथांमोननि रानिंआ माबादि टाइपनि जागोन स' बेनिफ्राय रानिंआ माबादि जागोन एन्ड काट टपआ बेसेबां थांगोन जों बेखौ दानिया नायगोन दा लोगोफोर बेयाव आं मोनसे बेवहाय ड्रयिं खालामदों एन्ड ड्रयिंखौ नोंथांमोना नायबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय राउन्डआ बेबादि जायो स' राउन्डआ बेबादि जागोन देन राउन्डआ बेबादि जागोन एन्ड बेनिफ्राय बेयाव मोनसे हमना ला जिपिएस कानेक्ट जागोन बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना जिपिएस कानेक्ट जायो बिथिङा ओरै केन्डिडेट दोनो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ अके देन जेब्ला केन्डिडेटआ बेयाव कानेक्ट जागोन ओरैहाय कानेक्ट जागोन अब्लासो बे काउन्टआ जागोन नोंना टाइमिंआ स्टार्ट जागोन आरो नों लास्टआ फार्स्टआ जेबो नङा जेसेबांनो ओरै खारनानै स' नोंथांमोना बेयाव कानेक्ट जागोन अब्ला 1 राउन्ड जाबाय एन्ड बेनिफ्राय फिन खनसे खारबावनानै नोंथांमोनाहाय 2 जाबाय बेबादि जाबाय एन्ड बेनिफ्राय राउन्डआ बेसेबां जागोन स' नोंथांमोननि राउन्डआ 4 जागोन अके बे जाबाय 4 into 4 बेनिफ्राय 1600 मिटार्स अके हौवाफोरा जाबाय 1600 मिटार्स बेनिफ्राय राउन्डआ नोंथांमोना 400 जुदि फिल्डआ दङब्ला अब्ला स' नोंथांमोना खनब्रै खारनांगोन अब्ला 1600 मिटार्स जागोन हौवाफोरा एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरा जुदि 400 दङब्ला स' नोंथांमोना खननै खारनांगोन खननैल' गिदिंनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना 800 मिटार्स खारनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एक्सेलेन्ट टाइमा जाबाय नोंथांमोना 2.6 मिनिटआव हाबोब्ला स' नोंथांमोना 20आव 20 मोनगोन हिन्जावफोरा एन्ड हौवाफोरा बेसेबां खारनांगोन नोंथांमोना एक्सेलेन्ट लानोबा बे जाबाय 5 मिनिटआव नोंथांमोना हाबोब्ला स' नोंथांमोना 20आव 20 मोनगोन आरो लं जाम्पआव 20 लानो हाबा स' नोंथांमोना 40 मोनगोन अके आरो काटअफआव 100% नोङो थांगोन स' बेनिफ्राय काटअफआ बेसेबां थांथावना लं जाम्पखौ लोगोफोर दानि मार्केटिंआव दानि स्टेजआव 20 लाथारनांगोन नोंथांमोना 20 लानांगोन एन्ड रानिं अके स' रानिंआव नोंथांमोना गैयाब्लाबो 15 एबा 16 टारगेट खालामनांगोन मानोना हायो नोंथांमोना बे 1600 मिटार्सखौ आर्मि खारनाय बायदि खारबानो बे 15-16खौ मोनखायो अब्ला काटअफआ 35 आरो 36 बेबादि कमन जाना दङ स' बेबादि 35 आरो 36 थाङोब्ला स' नोंथांमोना सेफ जनाव दङ मानोना पस्टआ जोबोर खम नालाय बेखायनो नोंथांमोननि लं जाम्पआ एक्सेलेन्ट लाथारनांगोन अके एक्सेलेन्ट नोंथांमोना लाथारनांगोन आरो 20 लाथारनांगोन 20 लायोबासो नोंथांमोननि काटअफ थांनायनि चान्सआ दङ नोंथांमोना हाखागोन 1600दा जोबोर इजि स' नोंथांमोना जास्ट टाइमिंखौल' गोरोबहोनो हायाखै स' बेखायनो नाजादो खायसेया हादों होनना बुंदों 5 मिनिटनि आन्दारावनो हाबदों होनना बुंदों आरो खायसेया एसे 6 मिनिट गाहाम लादों होनना बुंदों स' बेखायनो 5 मिनिट हाबोब्ला नोंथांमोनाहाय 20आव 20 मोनगोन एन्ड बेनिफ्राय लं जाम्पआव जुदि एक्सेलेन्ट हाबावब्ला स' नोंथांमोना 40 मोनगोन अब्लानो 100% नोङो एग्जाम होनो मोनगोन एन्ड एग्जामाव नोंथांमोना 50 मार्क्सनिल' एग्जाम होगोन एन्ड बेनिफ्राय 100 कुइसन फैगोन आरो बेयाव नेगेटिभबो गैखाया स' बेनिफ्राय बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन नोंथांमोना बर' रावजों एग्जाम लिरनो मोनगोन आरो नोंथांमोना सिलेबासखौ मोनखाजोब्बाय एन्ड बेनिफ्राय स्टेप बाय स्टेप भिडिअ फैगोन आरो नोंथांमोना जाहाथे एनसिसि दङब्ला नोंथांमोना एनसिसि दङबा 5 मोनगोन देन बेनिफ्राय अरेलावहाय दङ 5 आरो गासैखौ लानानै 100 मार्क्सनि सिलेक्सन प्रसेसा जागोन दा 100नि गेजेराव नोंथांमोना गैयाब्लाबो हमना ला 88 एबा 90 बेबादि मोनोबा स' नोंथांमोना काट अफ थांनायनि चान्सआ दङ दा सोनारगोन बे नोंथांमोननि एग्जामनि पेपारनि सायाव स' बिनिफ्राय फिजिकेल टेस्टआव नोंथांमोननि अभारअल काट अफआ 35 कमन जाना दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे लायो